1994 সম্ভবত ডিসেম্বর সেই সময় যিনি ত্রিপুরা হানে খরগপুর রিপ্রেজেন্টেটিভ যিনি হিস্ট্রি নতুই ইউএনওনি ডিসেম্বরनि সেই সময় যিনি ইতিহাস থাङै कक साइके आबोनो त्रिपुरा हाने फार्स्ट त्रिपुरा सरकनि जेता हिस्ट्री इउएनओ थाङै साजाबै माने बो नांगांगाय जिनि अ आम जयनिनो जों अंशुकनानि क्लायाव जिनि लालचिमुरा आमतलिनि बने बुमुं नांगांगाय पद्मदेवर माहनो बो नेहुनि आबो political science kana head of the department nehuo bone asaimani parangangkai amtoli means lalchimura amtoli bono sini bps aruni first UNO tiprasani koklango bon ya golong nangangkai 1996 sini soyong president sini सोहदे कोटा सिने बुबाग्रानी बोली जेठा बो पार्टिसिपेंट लगा आज orang hangke 96 song hangke खरंगै सिने तिप्रासा UNO नि जे डिसेम्बरनि सेसनाव पार्टिसिपेंट थायो दुखेर विषय किन्तु हैपना आज जागा रिप्रेजेंटेशन बाहायनो कां साइलिया तबे किसे कन्फ्यूज दं कायसे इतिहास जमार जाका बरफ ता फाहनै कैसे इतिहास जमार जाकात किन्तु पुरी दफानो ओबो कचिनि दुर्भाग्य जाय होक आबोनि परे ताबो लांते थाङै लास्ट पर्यन्त सिने ताको बुखुम पाताल कन्यासन थाङै सिने ककनो आजागा थाङै साइगा आबोबो बसर ब्रं बयाके बो सिने बरे थाङै दङ अबंखा सिने किसा हायं बाय खोरों लाइमानि कक तब आं सानानि मोसौमानि हिसाब मखायसे एक्चुअली दिनियो जे जों वर्ल्ड इंडिजिनास डे पालयनो थाङै दं बिसि ब्रं दंनि टिप्स दङ मैथु खायजानाय बबलो गयै जेमन सेमानाव गनि टिप्स दङ जे वर्ल्ड इंडिजिनास रकनि बागै अपसरता वान सुजानाय खालिता वान सुजानाय सेमानता वान सुजाका आबोनो दइनो आं सानाय ताकलानि जेता थीम गांके अबोनो द रोल ऑफ इंडिजिनास वुमेन इन द प्रिजर्वेशन एंड ट्रांसमिशन ऑफ ट्रेडिशनल नॉलेज अबोंखा ताकलाय जे वर्ल्ड इंडिजिनास पीपल डेली थीम अबोनो बागै जों सानके बायनोबो बा अजागा साजागो इंडिजिनास वुमेन कैन इंस्पायर द वर्ल्ड ओमो बेलायके इम्पोर्टेंट को एक समय इंडिजिनास को हायंनि बोसारा तला खिगलाय जागै दंमोन उग्रम बाय दंमोन हियाबा ओ हायंनि हाबुबाग्रानि बा हानि बुवाग्रा बा हानि बोसारा बरफनि जेता थाङै दंनानै बागै बबो हायके बसर बुरुं वानसुमना नां सामुं तांगाना आबो इउएनओ बधित खैरो हियाबा खानांमानि कम हांगन बसे इउएनओ जे ताकलायनि थीम बबो हायके स्नामिनका इंडिजिनास वुमेन कैन इंस्पायर द वर्ल्ड बबो हायनि स्नामिनका किन्तु हायबोनो दिनियो जारा जों इंडियानि इंडिजिनास पीपल दंङो ओ थीम नतुयो इंडिया गवर्नमेंट बसु जरति इम्पोर्टेंट रोल जों इंडिजिनास नि बागै गाहाम सामुं तांनाय आबो जों खेल मा खायनाय आ खेल खायनायनि साथे साथे जोंनि निजिनि आइडेन्टिटि नतुयो जोंनि निजिनि हामनानि नतुयो जों निजि वानसुगै बसकां बखाक माय हेनाय एस ए डेमोक्रेसी सिस्टेम आबोनि बागै बिसेस खाय अ जागाव आं सानानि मोजां जोंनि बुख्रुब जबनाव कारण तांनि माने त्रिपुरा हावया जोंनि त्रिपुरा सारनि थानिया वालो से परिवर्तन तुई हैमानो सामने बिसिनि
बोरै रकनि बिसिनथै खालायो आवनि बागै हयतो जों सालाराव बा आबनो बक्सा खानानै मानो किन्तु आसल नंखांखाय कम गोजान किसान सानानि मोसङो जे समायाव ताव आं जेब्ला नुक माने 60 दशक 70 दशक 80 जराते और कामों चमोंनो नुक्लिया ठीक गांगल 80 जे और कामों चमों जे चुनाई नंगांकाय वो बेंगाई जागो बिबांग रिंनाय किनबे और इसाकरे और ताबो कामनाय ड्रेस करे वो बाइके जे कामनाय नंगांकाय वो बेंगाई जागनाय जतन किनबे रिंनाय ना और इसा ताइकरिगा किन्तु आबो ताबो जेबो चिनि कालचार हनै सानान थांगांगांगाय ताबो चिनि ताबो कमा